गिबियावनो राइजिं बड'लेण्ड खौरां नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गिबियावनो बरायग्रोबाय। नोंगौ, नैबे समाव आं दं बाक्सा जिल्ला सिमला आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय जे लोक्षि बाजार दावथारा, बे दावथारायाव बोसोरफ्रोमबो कमलानि जे गुदाम बेखौ खालामनाय जायो आरो बे लोगोसेयैनो जे बिथांमोना मा मा थांखि आरो नोजोरखौ लानानै नैबे कमला गुदामखौ खुलिदों बेनि बागैबो माखासे आबुं बाथ्राखौ मिथिगोन। गिबियावनो नोंथांमोनखौ बरायग्रोदों। गोजोननाय थाबाय। नोंथांमोननि जे नैबे बोसोराव कमला गुदामखौ बानायदों बेनि सोमोन्दै मा बुंनो सानो? बेयावथ' जोङो बोसोरफ्रामबो कमला गुदामखौ बानायो। जोंनि बेयाव गासै कमला गुदामा 12थासो दं। ओमफ्राय बेखार मानसिफ्रा बेयाव बेफार खालामदों आरो बिदिहाय। सोलियो बे गुदामा? गुदामा ओरैनोथ' मास मोनथामानो लास्ट माबा हिसाबै मास मोनथाम सोलियो आरो। नैबे बोसोराव नोंथांमोना जे गुदाम खालामबाय बेखौ नोंथांमोना कमलाखौ बबेनिफ्राय लाबोनाय जायो? जोङो बेखौ भुटान नांलामनिफ्राय लाबोनाय जायो। भुटान नांलामल' नङा, दाब दाब गामिनिफ्राय लाबोनाय जायो आरो भुटान गामिनिफ्राय। भुटिया मानसिफोरजों कन्टेक्ट खालामनानै लाबोनाय जायो आरो। नोंथांमोना बे कमलाखौ बासिनानै लाबोयो ना मायो? बासिनानैबो लाबोयो, जों नायनानै लाबोयो आरो। माबायदि दाम होनो हागोन, माबायदि मागोन। सानसेयाव बेसेबांसो नोंथांमोना लायो बे नारेंखौ? बे नारेंखौ फाननायनि गेजेरजों बे बुस्थुआ मार्केट हिसाबैसो जायो बेयो। दा माब्लाबा लसावबो फाननो लागा जायो, माब्लाबा लाबावबो फाननो लागा जायो। दा लेनदेन हिसाबै जोंनिया ओरैनो 50 लाखनिसो जायो आरो जिखिनि गुदामफोर दङ सानसेयाव। बे गुदामनि गेजेरजों बा नोंथांमोना बेयाव कमला स्टकिंखौ खालामो, गंबैसे गारिया नोंथांमोननि गेजेराव माल होफैयो दिनाव? बेयावथ' ओरैनोथ' 20-30नि गेजेराव लाबोनाय जायो आरो सानसेयाव। थारै नोंथांमोना बे 20 खान गारिनि जे कमला फिथाइ, बे फिथाइफोरखौ सानसेयावनो फोजोबनो हायो ना सानबेसेनि थाखाय नङा, फोजोबनो हायो? इयो जोङो सानसेयावनो फोजोबनो हाया, माब्लाबा जोबोबो। साननै सानथामबो थायो आरो। आथिखालाव नैबे कमलाखौ भुटाननि जिथु कमला आदसा बेखौ दाब दाब जायगा आरो ओनसोलफोरावबो जों माखासे लांनानै फानहैनायखौ नुदों। बे नोंथांमोननि नैबे हालामनिफ्रायनो थाङो नामा? जोंनि बे दावधारा बाजारनिफ्रायनो थांनाय जायो। जेनेखा बरपेटा रड, हावलि, जोंहा क'क्राझार, गुवाहाटियावबो थांनाय जायो। बिदिनो दाब दाब जायगायाव थाङो आरो। नैबे जिथु गुदाम, बे आदसा गुदामा नैबे दावधारा ओनसोलावल' सोलियो ना गुबुन जायगाफोरावबो सोलियो? ओरैनोथ' जोंनिया माबा हिसाबै सिथाइ हिसाबै दावधारायानो, प्रायभाग दावधारायानो, बेलेगफ्रावथ' गैयानो। जोंनि बे दावधारायावल' सोलियो आरो बे। गोजान गोजाननि जिथु कमला फालांगिफोर, आदसा बिथांमोना मा रोखोमै कमलाखौ लाङो? बिसोरो पायकारिबो हरो आरो जोङो पुन सिस्टेमैबो बिसोरनो हरनाय जायो आरो। बिसोर गारिजों लांनानै थाङो आरो। बिथांमोना जे फाननाय आरो बायनायनि गेजेराव बिथांमोना माखासे मुलाम्फाखौबो खालामनायनि गेजेरजों आदसा माखासे कमला जाग्रा सुबुंफोरा दिनै भुटाननि जिथु नारें कमला, बेयो थाइसेबो गोखै गैया, गासैबो गोदै होननानै बुंबाय थानायखौबो जों खोनानो मोनदों। दा बेनि आदसा गेजेरजों नोङो मा बुंनो सानो? बे खोथायाथ' सैथो। थारमाने जोंनि भुटान नांलामनि कमलायानो बयनिख्रुइ गोदैसिन आरो बिनि सेना खोब मोजां। बेनि गेजेरजों नोंथाङा रायजो राजाखौ माबायदि खावलायबावगोन आरोबाव? दा जों सानदों, दा नोंथाङाथ' सोंबायानो, दा नारेंआ गोदै नंगौना नङा। दा बिदि सानोब्लाथ' मोनसे खोथाया जाबाय जोंखौ थुलुंगा होनांगौ आरो। बेफारि हिसाबै जोंखौ थुलुंगा होनांगौ आरो जों बुंखाबायानो जोंनियाव बेखार मानसि दं, बे बेखार मानसिफ्रा जों बिजनेस खालामदो। दा बिदि आरो नोंथांमोननि जे बिजनेस, बेखौ गोबां दसखानसो दं होननानै जोंनो फोरमायबाय। आदसा बेनि गेजेरजों नोंथांमोननि नैबे कमला जि गुदाम, बेबो आदसा गंसे, बेनि गेजेराव नोंथांमोना बेसेबांसो मुलाम्फा खालामनो हायो? बेयो मार्केट हिसाबै नायोब्ला माब्लाबानि सानाव लकसनबो जायो आरो माब्लाबानि सानाव लाबबो जायो। आरो जोङो बोसोरफ्रामबो बिदिनो खालामो आरो लाब लकसननि गेजेरजों। लाबाथ' जायोआनो, लाबा जायो। नोंथांमोननि जे कमलानि रेट, बेफोर बेसे बेसे? ओरैनोथ' दायो दा बर्थमान सोलिबाय थानाया 580, 60बो थांबाय दं, 600बो थांबाय दं आरो। बेबायदि सोलिबाय दं आरो दायो।
पुन हिसाबाव आथिखालाव भुटाननि जिथु नारें कमला फिथाइ बे फिथाइखौ माखासे मुं दोननायबो जों खोनानो मोनदों दा बे बिथिङाव मा मुं दं बेयाव ओरैनोथ' मोनथाम कुवालिटियाव दं ओरै मोनसेया जाहैबाय रकेट होनना बुङो गिदिर गिदिरखौ आरो बिनि उनाव जाहैबाय मिल बिनि उनाव जाहैबाय टेब्लेट बे मोनथामखौ बाहागो बाहायनाय जादों आरो गंसे गारियावनो बे मोनथाम कुवालिटिनि माला सौफैयो नामा गंसे गारियावनो फैयो फाग फागै फैयो बेयाव बेखौ जों बासिनांगौ जायो नंगौ दिनै नैबे दावथारायाव थानाय जिथु कमला गुदाम बे कमला गुदामनि बिगोमाफोरा दिनै जोंनि खौरांनि गेजेरजों माखासे मानि बाथ्राखौ आबुङै मिथिहोबाय बे आबुं बाथ्राखौ जों दिनै राइजिं बड'लेण्ड खौराङाव फोसावनो मोननानै जोबोर गोजोननायजों